आङो बयनिसिमबो 2024 इं मायथाइनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै 2025 इं मायथाइखौ थामहिनबा गोदान बोसोरखौ बरायनानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंनि खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। जे दिनैहाय जोङो खुंग्रिं फरेस्ट रेन्ज बियो जोंहा आबुं मोनसे महर मोननायनि थाखाय जोङो दिनैहाय मावख' बेखेवनाय लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर जासिनाय जों बेबायदि हाबाफारि लादों। थामहिनबा अपेनिं काम थेंक्स गिभिं प्रग्राम जों बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियावनो जोंहा जोंनि लेंहरनाय बायदि नुजाफैनो हानाय जोंहा चिरां डिभिजननि जोंहा डिएफअ सार कुन्जन बसुमतारी बिथां, जोंनि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार जसमानिक मुसाहारि बिथां, जोंनि खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार जोंहा करेन्द्र नार्जारी बिथां, जोंनि खुंग्रिं जौगाखां आफादनि जोंहा गाहाय नेहाथारि जोंहा नेरसोन औवारी बिथां, खुंग्रिं ओनसोलनि दरबा गामिनि जोंहा हेडमेन बिथांमोन, खुंग्रिं ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माहारि आफाद राजखान्थि आफाद बिनिनो नुजाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन। आं दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जोंनो गोदोनि जोंनि बे ओनसोलाव थाफैनाय फार्स्ट जेनेरेसन सेकेन्ड जेनेरेसन बिथांमोना जोंनो फोरमायनाय बायदि आरो जोङो नुनो मोननाय बायदि जोंनि बे खुंग्रिं ओनसोलखौ 1918 मायथाइयाव ब्रिटिशनि समाव बिथांमोनहा गायसननानै गालांदोंमोन। बे खुंग्रिं ओनसोलाव जोंहा दरबा गामि दङ। जोंहा खुंग्रिं फरेस्ट भिलेज, दाकिनगाव फरेस्ट भिलेज, आमिनपारा फरेस्ट भिलेज, हाथिदुरा फरेस्ट भिलेज आरो भुर फरेस्ट भिलेज। बे फरेस्ट भिलेजआ ब्रिटिशनि समनिफ्रायनो जोंहा बियो गायसनजादों आरो बे समावहाय जोङो मिथिगौ मोनसे समाव नैबे ओनसोला गवालपारा जिल्लायाव दङमोन आरो जोंहा आइ भिलि डिभिजन बे डिभिजनाव दङमोन आरो जोङो नैबे ओनसोलनि हा हुनि जे खाजोना बेखौ जोंहा धुब्रियाव जोंनि आबै आबौमोनहा थाबायनानै हैयोमोन आरो बेबादिनो जोंहा मोनसे समाव क'क्राझार जिल्लाया जोनोम जाबाय। क'क्राझार जिल्ला जोनोम जाखांनायनि उनाव हल्टुगाव डिभिजना जोनोम जादों। बिनि उनाव उल्टापानि रेन्ज बे रेन्जआबो जोनोम जाबाय। बेहायनो जोंहा उल्टापानि रेन्जआवनो नैबे दरबा गामिया गोग्लैदोंमोन आरो बे दरबा गामिनि गासैबो सामलायनाया बेनिफ्रायनो जायोमोन आरो जोङो दिनैहाय नुबोदों जे जोंनि आबै आबौमोनहा जे बे ओनसोलनि थाखाय धुब्रियाव थाबायनानै थांनानै बेबादि खाजोना हैनाय जोंनाव बेबादि रेकर्ड दङ आरो जोंहा उल्टापानि फरेस्ट रेन्जनि सिङाव नैबे खुंग्रिं ओनसोलाव मोनसे बिड अफिस दंमोन। 1965 मायथाइयाव बे बिड अफिसखौ दाजादोंमोन आरो जोङो दिनै फैयै फैयै बेबादिनो गोबां जोंनि बे ओनसोलनि हा हुनि खामानि बायदि बायदि खामानि बे खामानिफोरखौ बे बिड अफिसनि गेजेरजों जों मावदोंमोन आरो दिनैहाय जोङो 2023 जे 2003 मायथाइयाव जा बिटिसि गोरोबथा जादोंमोन। बे बिटिसि गोरोबथा जानाय समाव जोङो खुंग्रिं ओनसोलनि गोबां माहारियारि आफाद राजखान्थि आफाद बे जोङो ज' लोगो नांनानै जोङो खुंग्रिंआव गुबुन गुबुन सरकारि फसंथान गायसननांगौ बेबायदि दाबि खालामनानै जोङो जोंनि ओनसोलखौ लुखांनो थाखाय जोङो नाजाबोदों आरो दिनैहाय नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआबो मोनसेमोन। दिनै जोङो थांनाय 2016 मायथाइयाव जोंनि नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआ मोनसे नटिफिकेसन जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2024 मायथाइयाव जोंहा 7 सेप्तेम्बराव जोंनि नैबे फरेस्ट रेन्जआ जोंहा फुल प्लेजेड जाबाय। दा बे फुल प्लेजेड जानायनि थाखाय जोङो जोंनि दानि आथिखालाव मावबाय थानाय जोंनि अफिसार्स बिथांमोनखौ जोङो दिनैहाय साबायखर जासिदों आरो जोङो बिथांमोनखौल' नङा जे नैबे फुल प्लेजेड फरेस्ट रेन्ज जाफैनायनि गुदियाव जोंहा मोनसे समाव जोंनि हल्टुगाव डिभिजननि जोंहा डिएफअ डक्टर रमेश सि बिथांनोबो जोङो साबायखर जासिदों। बिथाङा गोख्रों खामानि मावनानै जोंनो बेखिनि महरखौ बिथांमोना जोंनो होदों आरो बे समावहाय जोंहा एसटिएफ हिसाबै दंमोन राजीव कुमार ब्रह्म बिथांनोबो जों साबायखर जासिगोन आरो जोंहा उल्टापानि फरेस्ट रेन्जार हिसाबै दङमोन नरेन्द्र नाथ चक्रबर्ती बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों आरो जोंहा गनसाम बसुमतारी बिथाङाबो जोंनो मदद खालामदों। डिपुटि रेन्जार हिसाबै जोंहा दङमोन जयन्त बरगयारी बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों आरो दिनै फैयै फैयै बिथांमोननि गोख्रों नाजानाय आरो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि गोबां आफादफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेखौ मोगथां महर मोननो हाबाय आरो जों आसा खालामो जे गोदानै जायफ्रा दिनैहाय नैबे मावख'आव जोंहा दिनै बिबान मोनदों जोंनि चिरां डिभिजननि जोंहा डिएफअ
कुनजन बसुमतारी बिथांखौ आं साबायखर जासिगोन बिथांनि गोब्राब नाजानायनि थाखाय जों बेखौ फुल प्लेजेड मावख' हिसाबै जों मोननो हादों आरो जोंहा रुनिकाटा रेन्जनि जोंहा रेन्ज अफिसार जसुमानि मुसाहारि बिथाङाबो 2020 मायथाइयाव रुनिकाटानि रेन्जार जाफैनानै जोंनि हुलगाव डिभिजन बा चिरां डिभिजनाव जोंनि जेसेबां लेखा पाति कागज पाति बेखौ बिथाङा बुथुमनानै जोंनिसिम होफैदों बिथांनोबो आं साबायखर जासिदों आरो जोंहा आथिखालाव नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआव रेन्जार हिसाबै गिबि बिथाङा जाफैनो हादों जा करेन्द्र नार्जारि बिथांनोबो आं साबायखर जासिगोन आरो आं बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांनि नोजोरावनो नैबे जोंहा खुंग्रिं फरेस्ट रेन्जआ मोजाङैनो सोलिगोन आरो इयुनाव जोंनि बे ओनसोलनि गांनाय उखैनाया बे मावख'नि गेजेरजों जागोन आं बेखौ मिजिं खालामो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि खुंग्रिं ओनसोला 2018 मायथाइयाव जों 100 बोसोरनि फोरबो फालिथाय खुंदों आरो थांनाय 10 आरो 11 डिसेम्बर 2021 मायथाइयाव जों खुंग्रिं ओनसोलनि मोनद' आफादखौ लानानै जों मोनसे जुथुम्मा बोसोरसेला जुथुम्मा जों खुंदों आरो बेबायदिनो फैगौ समाव जोंनि खुंग्रिं ओनसोलनि गोबां आफादफ्रा दिनै खौसे जानानै जोंनि ओनसोल लुखांनाय बे खामानिखौ निश्चय मावगोन जोंनि थांखि आरो नोजोरा बे आदर्श जौगाखां आरो गेदेरसिन खुंग्रिं ओनसोल दानायानो जोंनि गुबै नोजोर जोंनि गुबै थांखि आरो बेखौ नोजोर लाखिनानै जोङो दा खुंग्रिं ओनसोलनि आफादफ्रा दिनै खौसे जानानै जों खामानि मावगासिनो दङ आसा खालामो जे जोंहा नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जा खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि गेजेरजों जे जोंहा दा थांनाय 15 आगस्टआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै फोसावबाय बे बिश्व शर्माया सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै फोसावबाय बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कसिम थांनायनि थाखाय जा खुंग्रिंजों मोनसे लामा बेखिनिखौ जोंहा खालामनांगौ थागोन मावनांगौ थागोन आरो जोंहा नैबे खुंग्रिं रेन्जनि सिङाव जोंहा माखासे बिड अफिस बानायनांगौ दङ बिथांमोनहा निश्चय बिनि सायाव सानगोन आरो खामानि मावगोन आरो खुंग्रिं ओनसोलाव थानाय गोबां जोंहा हाग्रा बंग्रा बेखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दङ बेखौ रैखाथि होनायाव संरैखाथि होनायाव जोंनि खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा आफादफ्रा खौसे जागोन आरो बेनि थाखाय जोङो गोख्रों नोजोर लागोन आरो बिथांखि लानानै खामानि मावनो जों सिगांगोन दा बेनिखायनो ओनसोलनि गासैबो आफाद सानसुमै मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ आंनि गुरै खावलायनाय जाहाथे फैबाय थानाय समाव जों हाग्रा नङाबा जोङो निश्चय जोङो थांनानै थानो हानाय नङा मिथिंगा नङाबा जोङो थांनानै थानो हानाय नङा मानसि आरो मिथिंगाजों जोबोद सोमोन्दो दङ आरो दिनैहाय मिथिंगा गैयिनि थाखाय हाग्रा बंग्रा जोबस्रांनायनि थाखाय जिब जुनारजों दिनै मानसिजों बेबायदि मोनसे कनफ्लिक्ट जे दावहा बे थासारिखौ जों मोनदों दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बेनि थाखाय कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन आरो इयुनखौ